Hello guys, welcome back to my channel. Gabuni no din this video lab the so nontamna video khona lamane jabai. Ang dayo dongfini baganawहाय. Baganaw बेरायफैदो. Ni sabagan. Sabaganaव बेरायफैदो आरो लोगोसे बन लांफैदो ओमफ्राय हाग्रा दाननायखौ नायनो फैदो so नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय. Ay timi sabagan sabilek kai langasini. N'आव लांसिगोन इसोरो खानानै ओमफ्राय न'आव लांनानै फानहैयो सापातखौ बिराद मोजां खिलिना दोङो बेफोरखौ खाजोबखांबाय ओमफ्राय थिंसिम मोजां फैना दोङो नैबेनिखौ खायाखै बिलाइखौ बिराद मोजां खिलिना दोङो खायाखै इखौ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो फैदो आरोना बि बागानाव खमैबो बोसोरसे जाबायमोन फैयैया बे बागानावहाय ओमफ्राय दिनैसो फैदो बिराद मोजां नांदो फैनानै साहा बागान फुरा खिलिजोबना दोङो बिलाइफोरा फुरा मोजां खिलिजोबना दोङो बिराद मोजां नांदो आरोना फैनानै स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम नायदो इन्ट्रेस्ट नांगोन भिडिअखौ बै नुनाय हाग्राखौबो सिफायनानै सा बिफां गायजागोन गोदोरसियो बिराद जिबौफोर थागोन बेयाव नै हाग्रा गोजा सिगां जोङो बे बागानाव फैनानै बिराद दाउ गावोमोन ओमफ्राय सानसे दाउ नेयै थायोमोन जों बे बागानावनो ओमफ्राय सेसा होयोमोन ओमफ्राय एन्जर गावथारोमोन दाउ गावथारोमोन जों बे बागानावनो गावै लानो थाङोमोन ओमफ्राय दिनैसो फैफिनबाय बे बागानाव बिराद गिदिर जाबाय बिराद मोजां जाबाय बागाना जों फैनाय समाव फिसासोमोन साहा बागानानो गायजेनना हांदोंसोमोन नै नायदो दायो बे एम्फौखौ हमनो हागोन ना हाया नायनि र' हमनाय नायनि नै हाबाय आं मोनहाबाय गाइसमोन सान हाबबाय नायनो बेनो गोजा जाजोब्बाय ओमफ्राय दाबो बन दानखाङाखै हाग्राया दाननायाबो जोबाखै ओमफ्राय बनबो दानखाङाखै दानखांबाय दानखांनाया ओमफ्राय जमा खालामनो हागवाखै आं दसे दा बागानाव बेरायफैदो बागाननि मानसिफोरा गैजोला नै मोसौ मासे दोङो गांसो जागासिनो आं सान हाबनायखौ देखायनो नोंथांमोननो नै गोजा जाजोब्बाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' थेंक इउ फर वाचिं